Swrgwni धोन सोरगोआव बुथुमनाय treasure in heaven माथाय 6:19 सिरियाव फै जों फरायनि नोंसोरो पृथिबियाव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दा बुथुम बेयाव गुन आरो मारामा गाज्रि खालामो आरो बेयाव सिखावफ्राबो हाबफ्लंनानै खावो आन्थाय सोरगोआव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायखौ बुथुम बेयाव गुनाबो मारामाबो गाज्रि खालामा आरो बेयाव सिखावफ्राबो हाबफ्लंनानै खावा मानोना नोंनि मोजां बुथुमनाय थानायावनो नोंनि गोसोआबो थागोन अनज्लायग्रा लोगोफोर बुहुमाव जोंनि मोनफ्रोम धोन सम्पथिया गोमालांनाय दङ जोंनि हाथाय बाजार रांखान्थियारि फुंखाफ्राबो गाज्रि जायो मिथिंगायारि खैफोदफ्रा गासै हादोरफोरखौ खहा खालामो बोसोरफ्रोमबो गावसोरनि धोन सम्पथिखौ रैखाथि होनो नाजानाय सुबुंफोरहा राङारि बिथिङाव कौटि कौटि खरसा खालामो आङो नोंथांमोननि नखरनि थाखाय गोसो गोनां रां आरजिनायनि सायाव नोंथांनि बेरेखा बुंनो सानाखै नाथाय नोंथाङा गावखौनो कुवेश्चन खालाम आरो बुजिनो नांगोन आंनि गोसोआ बबेयाव दङ होननानै सोरगोनि धोनाव ना संसारनि धोनाव नोंथांनि गोसोआ रैखाथि मोननो थाखाय नोंथांनि बेंक एकाउन्टखौ जौगाहोनायाव गोसो होदों नामा आङो नोंथांनि थाखाय सैथो आरो रैखाथिखौ बुंनि नोंनि जिउनि गुबै रैखाथिया जिसु ख्रीष्टनियावल' मख'जाथावदि जोंनि बयनिख्रुइबो बेसेन गोसा सम्पथिफोरखौ रैखा खालामनायनि मोनसेल' राहाया जाबाय बेफोरखौ जिसुनो गथायनाय नोङो बेनियाव सों बेनियाव गथाय आरो बुं नोङो नोंनि सम नोंनि रां नोंनि रोंगौथि नोंनि जिउखौ माबोरै बाहायनो लुबैयो बिनि लामा दिन्थिनायाव गोसो हो बिनि रायजोआव धोनखौ हाखु दाखुयै मोननो हाया बिनि सोलायै नोंथाङा आबुङै बिनि खाथियाव आखाइखौ दिखां अब्ला बियो नोंथांनो सोरगोआव धोन सम्पथिनि बागै खोथा होयो जायखौ रावबो फोजोबस्रांनो हाया बेनिखायनो जों फरायनानै मोनबाय माथाइनि 6:19 सिरियाव नोंसोरो पृथिबियाव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दा बुथुम बेयाव गुन आरो मारामा गाज्रि खालामो आरो बेयाव सिखावफ्रा हाबफ्लंनानै खावो आन्थाय सोरगोआव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायखौ बुथुम बेयाव गुनाबो मारामाबो गाज्रि खालामा आरो बेयाव सिखावफ्राबो हाबफ्लंनानै खावा मानोना नोंनि मोजां बुथुमनाय थानायावनो नोंनि गोसोआबो थागोन जेब्लायबो गोसोआव लाखि इसोरनियाव मिजिं दं